लोगोफोर नै अमा आदार होनो फैनाय आराम दंफां सायाव जिरायना जि मोजां मोनो माथो थांनोबाबो गेन्द्रि गेन्द्रि आरो है गेन्द्राया आंनि फेभरेट मेथाइ मोनसे दङ बेखौनो खननोसै नामा आं एसे दैमा बायदि गोसोआ खालि मोनदों बेयानो मिजिंआ खालि हांखुर जायो नोंनिनो सेराव थानो अननायनि लैथोआव आं बोरै गब'लांखो नागिरना मोनहास'आ बिनि गुमुरखौ आं हाथायाबो जा गिदिर गिदिरलै आंना लोगोफोर ओंखायनो मा होनो रायज्लायनो बायो आङो